दायो आं नैबे खानायखौ मानि थाखाय सिननाय जादों होनबा नोंथां नादोयो नाजों बिलाहिजों संदो लोगोफोर खर' गोजाल' जाखायो नै खिन्थु आं खर' जाया दे नोंथांमोन पिस मोनसे मोजां मोनसेल' जागोन फ्राय एवनाय दङ आरोना बेखौ खर'फैयाव बिदियाव होबाय दा नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंना लाना फैदों आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों दा गोबां नोंथांमोनानो मिथिबाय जानांगौ दा मैयानि नबजित नार्जारिनि डान्स इन्डिया डान्स नेटेल मास्टार कम्पिटिसन फाइनाल मैया जानायखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय आरो गोबाङानो नुबाय होनब्लाबो आं फंनैसो बुंनो सानबावदों आरोना ससेल' आरो नबजितआ मानिफ्राय प्राइज मोननाय जादों आं बेखौल' बुंगोन आरोना जोंनि नबजितनि थाखायल' बुंगोन दे आं फार्स्टआवनो नबजितआ उइनार मोनदों जेनेबा प्राइज मोननायानो जाबाय 5 लाख जेनेबा 5 लाख जि चेनेलनिफ्राय मोननाय जादों बेयाव 5 लाख ओमफ्राय आरो मोनसे जाबाय डिश टिभिनिफ्राय 3 लाख आरो मोनसेया जाबाय राजेश मसालानिफ्राय होनाय जादों 2 लाखआ ओमफ्राय टटेल बेसेबां जाखो 10 लाख जाबाय दा बेनो आरो दा सोरबाफोर साननो हागौ जों बेनो भट होबाय मालाय बेहासो मोनबाय जोंहा भट होनानै जोंहालाय मा मोनखो जोंखौ बिदिसो सानगोन नङा होमबा बेनिखायनो आं बुंनो सानो बेफोरबादि दासान बेहा गोबां डान्स मास्टारफोरनोबो होनांगौ थायो आरो बायदि बायदि सुबुंफोरनो बेहा गोबां माबा थायो आरोना दा आं बेखौ बुंनो थांला होमब्लाबो जोंनि बर'नि सायाव बेहा मुं लाना फैबाय बेखौनो आं जोबोद गोजोननाय मोनो आरोना आरो नोंथांमोनाहाय खायसे माने बेफोरबायदि सांग्रा दं आरो मालाय बेहासो मोनजागोन जोंहा भट होनालाय मोखि मोनजानाय बेफोरबायदि सांग्रा दङ दै होमबाबो आङो मोनदांदों मिथिदोंबो होमबाबो आं बुंनो थाङा आरोना होमबाबो दङ आरो सांग्राफोर सानखायो ओंखायनोथ' आंनि बुंखादोंबो आरो नोंथांमोननि गेजेराव आं खिन्थु आंनि गेजेरनिफ्राय आं गोबां सुबुंखौनो आं भट होनो हाबाय बायदि आं मोनदों आरो दा आंनिफ्राय जोबोद गोसो गोरबोजों आं गोजोननाय मोनो आरो दा मानो होनब्ला जोंनि बर'खौ मुं लाखिनो हादों दिनै सासे सुबुङा जुदि डान्स इन्डिया डान्सआव थांनानै बर'नि ओरैबायदि जायगायाव ओरैबायदि बर'फोर दङ होननानै मुं मोननायनि थाखाय आंहा जोबोद गोजोनदों आरो बर'फ्रा बेबायदिनो मोजां खामानि मावनानै बेबायदिनो मोजां मुं लागोनखौ आं हास्थायदों दा बेनो आरो दा लोगोसे नोंथांमोननि गेजेराव आरो दायो आं नैबे खानायखौ मानि थाखाय सिननाय जादों होनबा नोंथांमोनहा खोन्थाग्रोनो सानदों कफि जासै आंना खर' बेनिखायनो बेखौ लान्था सिनबाय आं आरो गरम बोथोरबो दा नोंथांमोना मा फाग्ला लान्था सिनदों साननो हागौ आंखौ बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय आरो लोगोसे आरो खोन्थाबावनो नोंथांमोननो फोरमायबावनो दंबायो आं दायो गोजान लामा हान्थिनो नागिरदों गुबुन जायगायाव आं थांसिगोन नायनि नोंथांमोन आंनि न'फोरा प्लास्टिकनि न' गोजा बेनिखायनो दा बाहेरायाव खामानि मावनो थांसै आङो उफाय गैया बे ससियेल मिडिया इउटुबनि दारैबो मा फैसा खामायना मोनजाखो 3 बोसोर नांबाय आं दासिमबो फैसा मोननो हायाखै होमब्लाबो नोंथांमोनजों नुजाफैनो थाखाय आंहा नोंथांमोनजों नुजाबाय थानो आरो नोंथांमोनजों माबा मोनसे खोथा फोरमायना होबा आंहा गोसोआ गोजोननाय मोनो बेनिखायनो आं दा नोंथांमोनजों नुजाफैबाय थायो आरोना दा नोंथांमोना मोनसे आरो आं चेनेल खुलिदों नोंथांमोन आं डिसक्रिपसनाव होगोन जायफोर आंखौ सापर्ट होनो गोसो बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननि गेजेराव एसे ब्लग टाइप भिडिअ लाबोनो हागोन बायदि आं नाजानो सानदों दा बे चेनेलनि मुङानो जाबाय प्रेम रतन ब्लग दा नोंथांमोना जायफोर आंखौ सापर्ट खालामनो गोसो नोंथांमोना सापर्ट खालामहैनो हागोन डिसक्रिपसनाव होना दोनदों आङो बे चेनेल मुंखौ आरो लिंकखौबो नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामबानो जाबाय आरोना दा बे नैबे आं सोरां लामा बर' इउटुब चेनेलाव आङो बाहेरा बेरायनाय जिखुनु माबा मोनसे दिन्थिनायफोरखौ आं बेयाव बारा दिन्थिनाय जानाय नङा बेयाव मथथे मात्र इडुकेसन टाइपनिल' भिडिअ फैगोन आरो बेयाव आरो ब्लगिंफोर जानायनि माबा मोनसे चेलेन्ज खालामनाय जेरावखि बेराया माया मानो बै प्रेम रतन ब्लगआव आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो नोंथांमोननो एसेबां हाय सापर्ट खालामहैबानो जाबाय आं दिन्थिलांनो नाजानोसै आं दा थांगोना नोंथांमोना जेब्ला आं थांगोन अब्ला ट्रेन गाखोगोन रङिया मोनगोन अबे जायगायाव थांगोन नोंथांमोना नुलांगोन आरोना आं दा खोन्थाग्रोना लायोबा नोंथांमोना एसेबां इन्टारेस्ट नांनाय नङा जेरै थांनायजों भिडिअ दिन्थिनायजों नोंथांमोना नुयोब्ला गोसोआव इन्टारेस्ट मोनगोन दा नोंथांमोननि गोसोसै खिन्थु बैयाव आं हिन्दीसो बानायगोन दे नोंथांमोन बर' नङा दा नैबे सोरां लामाया बर'आव थांसिगोन ओमफ्राय नैबे प्रेम रतन ब्लगआ हिन्दीयाव थांसिगोन आरोना दा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय जा एसे हायो नोंथांमोना दा बेखिनियानो नोंथांमोन उफाय गैया न'आव मोनसे खामायना जानोबो राहा गैया बेनिखायनो आं दा बाहेरायाव थांनो नागिरदों आरो दा नोंथांमोननो फोरमायना होनाय जाबाय आरोना दा सोरबाफोर आंखौ सिनायबायबा लोगो हमनो हागोन नोंथांमोनखौ आङो लोगो हमलायगोन सोरबाफोर इउटुब चेनेल खुलिखानायफोरबो दंब्ला सापर्ट खालामनायनोसै नङा होमबा लोगो हमबानो जाबाय आंखौ जेरैखौ लोगो मोना ना नोंथांमोन दा बेखिनियानो